खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ बानाय सिगां नटिफिकेसन सहैनाय। मैया धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय समखं गामिनि पन्चायतआव गोबां समनि उनाव कभिड-19 नि भेक्सिन होनाय जादों। बे भेक्सिन होनायाव गोबां रायजो-राजाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। पर्बतझरा महकुमाखौ जौगाखांहोनो थाखाय थांखि लादों बिटिआरनि खुंथायआ। बिथांमोना खामानि मावनो थाखाय नाजागासिनो दङ। मनजित ब्रह्मनि जिउ गोमानायखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआ दुखु मोननाय फोरमायदों। जिउ खहा जानाय एन.एफ.बि.नि सोद्रोमानि मुङा जिरफुस नार्जारि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं. बारदोगुरि गामिनि थागिबि बिफा दाउद नार्जारि फिसाला एन.एफ.बि.नि सोद्रोमा जिफिरुस नार्जारिया गंसे नख'राव थाखोमानानै दंमोन।